थ' नै नायदो एबार दैया नै ओरैजाय सोगासिनो दं आरोना गाइसमोन। उपाय गैयालै गाइसमोन, बेफोरखौनो मावना जास्लाबाबा मा खालामनो आरो। साख्रि बाख्रिथ' मोनखाला आजिखालि, ना मा होनो? संसार जाब्ला बेफोरखौबो नांगौ जायो आरोना गाइसमोन, बेनि थाखायनो एडभान्स मावनानै लानांगौ। थ' फाइनालि नै गयाव दैया सारबाय दा मेचिनजों। नै हरैजाय मेचिना हरै दोन्दों माने। नायदो मेचिनखौ माबायदि। मोजाङै नायदो गाइसमोन मेचिनखौ। हरै दंग'निफ्राय नैजों बोखोबाय आरोना, बोखोनानै ओरैजाय लांबाय गयाव हरै सारबाय। दैज्लांफ्रावबो बिराद सुबिदा जागोन आरोना, माने मा होनो माइफोर गायनायाव आरामसे दै नांगौ जायोब्ला अखा मोनाब्ला बिदिनो दंग'फोरनिफ्राय सारदो, सारनानै फोथारफ्राव बिदिनो माइ गायो ना खोथिया फोयो नोंनि गोसो आरो। नायनानै ला नै